लोगोफोर फैलायबाय मोनसे नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्राफोरखौ लानानै बे समावहाय हाग्रामाया लुगैदों नामा जेन गुबुन हान्जाफ्राबो गावजों गोरोबनानै खामानि मावनायखौ लुगैदों नामा बिनि खुगानि ओंखारनाय बाथ्राफोरा एसे बेफोरबायदिनो फोरमायदों नागिरदों नामा दिनैनि दिनावहाय मिडियानि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायदों हाग्रामा महिलारिया जेन सोरबाफोर हान्जाया फैयोब्ला सोरबाफोर जोंखौ हेफाजाब खालामनो नागिरबा जों नाजावगोन जों हेफाजाब होनायखौ जोंबो लुबैयो बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ फोरमायदों आरोना बेनि गेजेरावनो दिनै बिजेपियानो जा इउपिपिएलआनो जा बा गुबुन राजखान्थि हान्जायानो जा दिनै हाग्रामा महिलारिखौ हेफाजाब खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन नामा बा जयै खौसे खामानि मावलांनायखौ हाग्रामा महिलारिया लुगैदों नामा दिनैनि दिनाव बेनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ खोनासंनानै लादो मा बुंलांदों दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया এনেকুৱা আমাৰ বিজেপিৰ লগত পাৰ্টনাৰ হ'ব নহ'ব এনেকুৱা আমাৰ আজি আলোচনা হোৱা নাই অহাকালি আমি গভৰ্ণৰ ডাঙৰীয়াক আমি লগ কৰিম ইয়াৰ পিছত যেহেতু আমাৰ দায়িত্ব আছে চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক লগ কৰা বা ইনভাইট কৰা সেই হিচাপে আমি চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক আমি অহাকালি লগ কৰিম সমৰ্থন নাই আমি চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই যিখিনি কথা কৈছে আমি ভালে পাইছোঁ আমাক সমৰ্থন দিয়াটো আৰু আমিও এইটোৱেই বিচাৰিছোঁ সকলো পলিটিকেল পাৰ্টিয়ে যাতে আমাক চৰকাৰ হোৱা ক্ষেত্ৰত বা চৰকাৰ চলোৱা ক্ষেত্ৰত আমাক যাতে সহায় কৰে সকলো দল সংগঠন বা সকলো পলিটিকেল পাৰ্টিৰ আমাৰ সহায় লাগে বিটিচি চলোৱা ক্ষেত্ৰত সেইটো অলৰেডি আমাৰ PMBয়ে আলোচনা কৰিছে আমি কৈছোঁ যে বিপিএফ দল হিচাপে যিখিনি ইলেকশ্যনৰ সময়ত ইস্তাহাৰত দি পেলাই যিখিনি প্ৰচাৰ চলাইছোঁ আমি যে ৰাইজক কিছুমান নিডছ যেটো মানে আমি ভাবি আছোঁ যে বিটিচি বাকী ৰাইজৰ কিহৰ অভাৱ হৈ আছে সেইটো আমি বুজি পাওঁ দল হিচাপে আমি সেইটো গ্যাৰান্টি হিচাপে আমি কাম কৰি আহিছোঁ আৰু প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ যে ৰাইজে আমাৰ বিপিএফ দলে যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দি পেলাই আমি প্ৰচাৰ চলাইছে ইয়াৰ ওপৰত সকলো শ্ৰেণীৰ সকলো ৰাইজে সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে ছেটিছফাইড নিশ্চয় হৈছে যাৰ কাৰণে বিপিএফক আজি সকলো শ্ৰেণীৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ দল সংগঠনে হওক বা সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজে হওক বা গোটেই বিটিচিবাসী ৰাইজে আমাক সমৰ্থন দিছে যাৰ কাৰণে আমি আজি এইখিনি সিটটো পাবলৈ সক্ষম হৈছিল बेजों लोगोसे नोंथांमोना मा बुंखो खोनाबाय जानो हागौ हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राफोरखौहाय रायजो राजा नोंथांमोना मा सानो खौसे ज' जानानै खामानि मावनाया मोजां ना हारसिङै खामानि मावनाया मोजां नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलायदो आरो जों आसा खालामदों बिपिएफ राजखान्थि हान्जाया जिहेतु बर'नि मोननांगौ खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनानै होलांगोन आरो हारिनि जेबो खहा जायै खामानिखौ जेन नायनानै मोजाङै खामानि मावलांगोन हारिनि जेबो खहा जायै बादि जेन हारिया जौगानाय आरो हारिनि मोजांनि थाखाय मावलांगोन जों आसा खालामदों गुबुन हारिनि सायाव गंग्लायनानै जेन खामानि मावलाङा बा जोंनि बर'नि मोन्थाइखौ जों गुबुन हारिफोरनो होलाङा जों बयबो बेखौनो आसा खालामनानै दिनै जोङो देरहाहोदों बिपिएफ राजखान्थि हान्जाखौहाय रायजो राजानि हास्थायनाय लुगैनाय मोजां मोननायखौ नोंथांमोना जाफुंहोगोन होननानै जों आसा खालामदों भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर दे बाय